जागायजेनबाय बा जागायजेनसिगोन दिनैनिफ्राय हाफात्ता होनाय होन सेंग्रा सिख्लाफोर बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो अनसुंथाइ होनाय होन गरिब दुखियाफोरनो अनसुंथाइ होनाय होन बा बेनि उनाव सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि खोथा होदों। बिनि उनाव जोङो सेनियर सिटिजेनफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों। बिनि उनाव जोङो बे हेन्डिकेप मानसिफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों। बेफोर खामानिया दिनैनिफ्राय जागायसिगोन। बेनो आंनि थाखाय बा बिटिसि रायजोनि थाखाय गोजोनथाव खौरां। सार दिनै गिबि मन्थ्रिया बाहागो लागोन। गिबि मन्थ्रिया दिनै जोंनि 24 बड'लेण्ड डे अबजारभेसनाव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि हिसाबै। निस्सय बिथाङा फैयोबा माबा मोनसे जोंनो बिटिसिनि रायजो राजाफोरनो माबा मोनसे गिफ्ट होलांगोन होननानै आंहा आसा आरो मिजिं दं। मेट्रिक परिखाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो गाबोननिफ्राय हायार सेकेन्डारि परिखा जागायगोन। दा आङो बिटिसिनि गासैबो जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनै मेट्रिक परिखा एग्जाम होनो थांगासिनो दं बिथांमोननि जिथु साननाय बा लुबैनाय बियो जिबनाव साक्सेस जाथों आरो मेट्रिक परिखाखौ मोजाङै मोजां होलांनो हाथों आं बेखौनो भगबानाव आर'ज गाबबाय इसोरनाव आर'ज गाबबाय आल्लाहनाव आं आर'ज गाबबाय बिथांमोननि एग्जामा जाहाथे साननाय बादि साक्सेस खालामनो हायो।